थाखाय खैफोद जादों सोरबा गोसो थोलायनायनि गेजेराव थगायजादों सोरबा हाबांनि थाखाय थगायजादों सोरबा सिख्लाखौ खामानि होगोन होननानै थगायजादों सोरबा खामानि होगोन होननानै लांनानै सोरबा फानहैजादों बेखौ थगायजादों सोरबा साख्रि होनानै होगोन होनना बुंदों बेखौ थगायजादों थगायजानाय गोबां थगायजानाय बायदि सोरां लामानि जानानै आं मोनसे आरो भिडिअ लाना फैदों बे आंनि बे भिडिअआनो जादों आंनि इउटुबारनि जानानै नोंथांमोननो मोनसे बेखौनो खिन्थानो सानदों जोङो अरायबो जों मोजांखौल' बुंनो सानो आरो जों मालाबा गाज्रिखौ फोरोंनो साना आरो जों गाज्रिनिफ्राय जों बयखौ मोजाङाव लाबोनो गोसो जायो बेखौनो आं बुंनो सानदों थगायजानाय जों मानो थगायजायो मानसिफोरजों जों मानो थगायनानै फैसा लस खालामना लायो बा गावखौनो बरबाद खालामना लायो बेखौनो आं बुंनो सानदों जों रावजोंबो थगायजानाङा जों हरै किसिमजों थगायजानाय जों नुबोदों आरो मिथिबोदों आरो आंबो थगायजादों दिनै आंनि बिखय आं बुंग्रोनोसै आंबो बाहेरा मावना जाग्रामोन नै बुंनो थाङोबा तामिलनाडु बादियाव दिनै सासे कन्ट्रेक्टर होनना बुङोबा गासैखौबो बुंनाय नङा दिनै आं आउट कान्ट्रियाव जा मानसिनि आन्दाराव कन्ट्रेक्ट मावहैदोंमोन बेयाव आङो थगायजादों आं 40,000सो थगायजादों खामानि होगोन होननानै आंनो इसां नांगौ बेसां नांगौ होननानै आंखौ फैसा लादोंमोन नाथाय आङो खामानिखौ मोननो हायासै बिदि मोजां खामानि होगोन मोजां अफिसनि खामानि होगोन मा होगोन होननानै आंखौ फुस्लाय फुस्लि बेसेबांखिनि फैसा नांगोन होननानै आं होदोंमोन थिग नोंथांमोनाबो बेबादि जानांगौ दिनै नोंथांमोनखौ बुजायनो थाखाय आं बे रावखौ बुंनाय जादों मानो होनब्ला जोङो खामानि मावनो थाङोब्ला जोङो सानग्रोनांगौ मानो होनब्ला जों बै खामानिया हसाना मिसा नोंथांनिफ्राय फुरा डकुमेन्टस लानो हागौ नाथाय बै डकुमेन्टसावबो नोङो फरायग्रोनानै नाय दिनै सासे मानसिया MA BA फरायदोंबा मा जानो सानग्रो दिनै खामानिखौ मोनगोन आं न'खरखौ सुफुंनो हासिगोन बेखौ साना खामानिखौ मावैनि सिगां बे खामानिया माब्रै जागोन माब्रै जाया बेखौ सानग्रोनानै नोंथाङा सिगां आवगायनांगौ दिनै फैसानि खामानि होगोन फैसानि होननानै नोंथांमोना बेखौ माब्लाबाबो बिसास दा खालाम आरो बिसास खालामब्लाबो खामानियाव हाबग्रो बिनिफ्राय खामानि हसा मार अब्ला नोंथाङा बे फैसाखौ हो बेखौ आं बुङो दिनै आं इउटुबाव नुनो मोनदों सासे BA फरायलायनाय मानसिया दिनै साख्रि होजोबगोन होननानै थगायजादों दिनै बेखौ नुनानै आं गोसोआव खोनाना बिराद दुखु मोनदों दिनै जोंनि बर'फ्रा जानो गैखायानो नङा होमब्ला दिनै जानो गैयै मानसिफ्रानो जोङो दिनै बिमा बिफानिफ्राय रां देख्ल'ना जों खामानि मोनगोन होननानै जों गावनि लामाखौ सुफुंलांनो बा न'खरखौ गोख्रों खालामलांनो होननानै जों आवगायखायो नङा होमबा दिनै बिनि बेलायाव जों आरो खामानि नागिरनो थांनायाव जों आरो थगायजाबावो बेखौनो आं बिराद दुखु मोनदों बेनिखायनो आं दिनै बिनिफ्राय आं फंनैसो बुंनानै रायजोफोरनि सायाव आं मोजांखौ फोरोंनो हागोन आरो रायजोफोरा आंनि बाथ्रा खोनानानै मोजां सोलोंनानै लानो हागोन आरो मानसिफोरजों थगायजाया जेब्लाबो बेखौनो आं सानदों मानो होनब्ला जों खामानि मावनो थाङोब्ला जोङो सानग्रोनांगौ बिनिफ्रायसो जोङो आग बारायनांगौ बेखौनो आं बुङो आरो गोबां थगायनाया गोबां बिभागनि दं सोरबा मानसिखौनो थगायनानै खामानि मावनो लांनाय सोरखौबा फानहैनाय बिदिनो हरै किसिम आरो बेफार आजार गेलेनाय हरै किसिमावबो जों मानसिफ्रा थगायजायो थगायनाय होनबाथाय नोंथांमोना मिथिग्रोखायो ओंखायनो बुङो आं मोनसे खामानि मावनो थाङोब्ला सानग्रो बेनिफ्राय फैसानि खामानिब्लाथाय नोंथाङा गोख्रों जा बेनिफ्राय नोंथाङा सानग्रोनानै खामानिखौ माव बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायो जों उन्दै गेदेर गासैबो बोराय बुरैब्लाबो जों बेखौ सानथारनांगौ आरो गावखौनो गोख्रों जाथारनांगौ गोबां मानसियानो थगायजाबाय जानांगौ बेखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना गोख्रों जागोन जोंनि बर' मानसिखौल' बांसिन थगायजानाय खोनायो जेबो जानाय खोनायो दिनै मानि थाखाय खैफोद जादों सोरबा गोसो थोलायनायनि गेजेराव थगायजादों सोरबा हा बांनि थाखाय थगायजादों सोरबा मैगं थाइगंनि थाखाय सोरबा थगायजादों सोरबा सिख्लाखौ खामानि होगोन होननानै थगायजादों सोरखौबा खामानि होगोन होननानै लांनानै सोरबा फानहैजादों बेबो थगायजादों सोरबा साख्रि होनानै होगोन होनना बुंदों बेखौबो थगायजादों थगायजानाय गोबां थगायजानाय बायदि बेखायनो बेफोरल' नङा आंनि बुंनाया नोंथांमोननि बेलायाव मोनसे खामानि मावनो थाङोबा बेफोरावबो थगायजागोन बेखायनो गोख्रों जानो थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय नोंथांमोना गोख्रों जागोन होननानै आरो बेखौनो आं
बुंनानै बेखौनो खावलायबाय नोंथांमोना अरायबो आंनि बुंनाय रावा जुदि नंगौब्ला नोंथांमोना लाइक खालामना हो बेखौनो आं बुङो आरो नोंथांमोना अरायबो आंनि लोगोआव थागोन आरो नोंथांमोनजों आंबो लोगोआव थानो हागोन आरो मोनसे गोदान चेनेल खुलिदों नोंथांमोननि थाखाय जोंनि बर'नि गेजेराव जायफ्रा इउटुब चेनेल खुलिनानै मोनसे ब्लग लानानै मोनसे गोदान चेनेल खुलिनानै खामायना जानो हागोन होननानै आं मोनसे गावनि बर' रावजों इउटुब चेनेलनि बिखय आं माखासे फोरोंगोन नोंथांमोननो सोरबाफोर इउटुब चेनेल खुलिनो रोङाखैबा बेखौ बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हागोन आरो जोंनि बर'नि गेजेराव मोनसे इउटुबनि बिखय फोरोंनायखौ नोंथांमोना सापर्ट होगोन होननानै आं अरायबो नोंथांमोननिसिम मिजिं खालामो नोंथांमोना बे चेनेलखौ सोरां वाइटि चेनेलखौ थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन होननानै नोंथांमोननो आं बिथोन होबाय आरो नोंथांमोना बे गाहायनि डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना बेयाव लिंक होनाय दं नोंथांमोना बेयाव थांनानै बेखौ बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायो दिनै गुबुन जाथिफोरनि दं होमब्लाबो आंनि बर'नि भाषायै आं नोंथांमोननो फोरोंनो थाखाय आंहा मिजिं लादों इयुनाव जों बर' फिसाफोरखौ मोनसे लामा होलांनो हागोन होननानै आं बेखौनो आंनि गोसोजों साननानै गावनि बर' रावजों फोरोंनो थाखाय आं मिजिं लादों बेखौ आं नोंथांमोननो फोरोंलांगोन नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय बेखौ साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना बेनिफ्राय गोबां बायदि बायदि सोलोंना लानो हागोन मिथिनो हागोन आरो आं नङैखौ खिन्थाया नोंथांमोना नंगौखौनो खोन्थागोन आरो जिखौ मिथिया नोंथांमोना बेखौ फोरोंगोन नोंथांमोननो आं बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय गोजोन्थों